Oh, Babu Bima, Babu Bima. मानोमोन बिफा? बाबुमोनहा सानैबो फरायसालियाव थांबाय बिमा। औ थांबाय, आं दहायनो ससे दोनलांना फैदों। दे बिदिब्ला ओंखामा खुरैजोथां बिमा। आंनाबो डिउटियाव थांनांगौ समाया जाबाय। रथ' बिदिब्ला आं खुरैनो। गथ'फोरखौ सानैखौबो हस्टेलाव दोनहरनायानो गाहाम जासिगोन नामा? माथो गामिनि हाल सालफ्रा गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जानो हमबाय। औहाय बिफा, आंबो बिदिनो सानदोंमोन। दोनहरनायानो गाहाम जासिगोन नामा? हा बिदिब्ला दोनहरदो ना। गोमसार गोमस्रां, रथ' जोंनि दिपालिखौबो लांफा। फैदो दिपालि, जोंहा थांसै। ओइ गोमसार, नों थांग्रोदोलै। आं थांग्रोसैलै। ओइ गथ'फोर, नोंसोर बेयाव मा खालामदोंलै? नोंसिनि फरायसालिया बेयावसो? माबा आरो थाम फरायसालियाव? बुजागोनलै बाल। बुजागोनबो। र' नोंसोरखौ न'आव खिन्थाहैगोन आं। आब' दिपालि मोना फरायसालियाव थांनाया लामायावसो बैखै जागासिनो दङ। फैथोंल'सै बियो। हनै दिपालि स्कुला गबोबाय। स्कुलाव थांनाया बेबायदिसो खालामहैदो नोङो। नोंखौ नै माबार फै। आयै आदा गोमसाराना फरायसालियाव थाङाखै। मा? फरायसालियाव थाङाखै? गोमसार, नों माथो फरायसालियाव थाङाखैनो? थो जायो, नोंसोरलाय माथो आंनो सानफ्रामबो टिफिनबो हरा, दै सोग्रा फ्लाक्सबो बायनानै होआ, गस्ला गोदानबो होआ। आं दिनैनिफ्राय फरायसालियाव थांलालै। मानो बिदि बुङो फिसा? आं गाबोन बायना हरगोन ना। नोंसोर थगायसोलै। उन्दुदो दे फिसा।
गोमसार सिखारद' आफा सोरांबाय गोमसार मा गोमसारा मा थांखो बिफा गोमसारा रुमाव गैया हा गोमसारा रुमाव गैया हा बहाथो थांदों बिलाय थुनाय मैयासो थाब ओंखाम जाना उन्दुदोंमोन बियो र' बिदिब्ला आं गामि फारसे नागिरनानै फैनि ओइ गथ' नों बावहाय मानो आलाय सिलाय जिरायनानै थादों न'आव आंखौ रावबो अनलालै बिनिखायनो आं खारखुमाबोबाय हा बिदिब्ला नों जोंनावनो थुदो जोंनावनो थानानै लेखा फरायदो थोद लेखा फरायनांगौब्ला आं थाङालै आइया माबायदि गथ'ब्रा बिलाय मोजां बुंब्ला गाज्रिसो सानो जेखि जाया थुदोल'नो आंजों फैदो फै ओइ फंबायफोर जोंनि गोमसारखौ नुदों नामाब्रा जोंनि गोमसारखौ बे गथ'खौथ' जों नुवाखैलै ओइ बाजै जोंनि गोमसारखौ नुदों नामा गैया नुवाखै आङो बोरोफा गोमसार फिसाया गैया माथो गामि फारसे नागिरहैजोब्बाय आङो माथो रावबोआनो खिथानो रोङा मा बहा थांदों बेलाय आलाय सिलायलाय गाबनो नाङालै बिमा गाबनो नाङा आं नागिरनानै लायगोन ना गोमसार फिसाखौ जेखि जादिया बे सासेखौबो गामियाव दोननानै जानाय नंला बेखौबो नोगोरावनो फरायनो दोनहरनांसिगोन थ' फुदो न' सिङाव मा जाखो फिसा आयै मा जालाबायखो बिलाय फाग्लियालाय आवसावालाय आंना दिनै ना मेट्रिक आनजादाव उथ्रिबाय नोंगौ फिसा हामथारबाय औ दिनै बे खुसिनि दिनाव नोम्फा दंनायमोनबा बेसेबां खुसि जागौमोन फिसा हामबायसै आयै थांखांनाय जाथायखौ गोसोआव दुखु दा खालामबाय थाखासै नोंगौ फिसा रायखांनानै मा मुलाम्फा दंबावो नोंल' मोजाङै फरायनानै नोम्फा आरो न'खरनि मुंखौ लाखिदो फिसा थांदो आइ नों नोम्बैनावनो थांनानै मोजाङै फरायहैदो फिसा जागोन आयै न' लोंदो साया बिफा हा सोगोमस्रां फिसायालाय माब्रै दं माबाफोर गोनां जादों खोमा खबर लाहरना आंबो बेखौनो सानदोंमोन बिमा गोबावबो जाथारबाय र' आं बिदिब्ला फन खालामनि
हेल' आफा हेल' सोगोमस्रां फिसा माब्रै दं नोंलाय? आं मोजाङैनो दं आफा माबाफोर उसुबिदा जादों नामा? असुबिदाया रांसो नांगौमोन आफा कम्पिउटार क्लास लानोमोन हा बेसेबांथो नांगौ राङालाय? 5,000 दे बिदिब्ला गाबोन हरगोन आं अके डेड दोनथ'दो बाय बाय सि इउ यस यस मानि खुसिब्रा आंनोबो एसे बाहागो दे थोद जाम्बा नों बेफोरखौ खबर लाबाय दाथाथोंसै उन्दै मानसिफ्राव होख्लायहैलायनोसै ओइ गोमसार होद दाबो सिखाराखै नामाब्रा बेलाय जोंख्लाबा हालेवहैग्रोलायलांबाय दे थाब सिखारदो दे दा ओंखामा संनानै थाब फैदो हाब बिमा नङा बिफा नङा केस फोजाबाय थानोब्रा बेलाय बिसि गैजायै बोराया आंखौसो बिसि बादि मोनबाय नामाब्रा बेलाय जा नोङो आंखौ बिसिबां बाहायनानै जानो हायो जा खिन्थु नैबे फान्था गेरलाया एथ' खस्थ' मावनानै जाग्रा नङा दे माबादि रेन्जार साख्रि मावलायनोब्रा बेलाय गेस गंसेखौनो बायना होनो हाया आं बेबादि संफिननो मोनाखैमोनलै बाल दुग्रु गावहा सोरांबानो ब्लाड हिनजाव गैजाया मालायखौसो सिख्ला खालामनानै ओंखाम संनो थिननाय आलुआबो दरथामल' सामब्रामाबो दरनैल' बेखौलाय सोर जाफानसै जानानै साला खिगुयो ना मायो बेखौ थाल होनां गाबोन फायखानाव माबायदि जानानै उदै आलौना आलौआ बेखौल' नायथारनां सिनायाखैथ' बे नैबे गोमसारखौ साला नैबे फान्था गेरलाया इसेबां खस्थ' मावनानै मालायखौ भुगिनानै जाहोदों बेखौथ' मिथिया बे गावथ' गावनिखौथ' आरो मा बुंबावनो गावहा मालाय संनाय मालाय जानानै ब्लाड थाङो साख्रियाव थाङो साख्रियाव थांनानैबा मा मोनजाहैयो बेखौथ' जों मिथिबावलासो हिनजाव गैया मा गैया मालायखौ मावहोनानै नायनां बेखौ संनानै जाहोनां ओंखामा गोथांसो जाबायगोनलै अरानो जोङा नालाय ब्रा आया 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 जासिगोन एबार मैगं सुना लायसै आं आरे फोजोबथारनां साला माबादि जानो हायो नायनां
럭키셔라. 이쁘고 이시고니 이거 잘 문다문 자 등비에 발론다 버려야 하라 안고 계속해 서랑슬람 머는 감통난 자호를 친발 타이토 비유 나이는 비코 좋아. 아래 나한국 수모부 탑 문화브라 뷰 미신바지 샤기랑 बेलाय मा मिथिनो बेलाय फान्था गेल्ला संनायखौ जाथोंसै बियो संख्रि बानलु नांबाथ' गोथाव होनखागोन बेयो माथो बेलाय र' एसे गोदौबावथों र' मोनबायलै साला आरो बेखौनो जोंख्लाबनो एसे माहाजोन एसे होयोसै आं संख्रि एसे बांद्रायबाय बेखौनोबा सोलानानै जायो ना सिथमनानै जायो नायनां जोंख्लाबा हैद संख्रि बाबद्राय मारबायथ' हागोनलै बे खि गान्दा सालायबो जानो हागौ बेबोथ' बे साला दाहोनाया फान्था गेल्लाया ओंखाम लांस्लाबाय बेखौनो नेनो हाया बेखौनो साला रागा जोंलायलायो लेट जानाय एसेखौनो जोंख्लाबनो एसे लांनानै माहाजोननो खावसे दोननानै बेखौनो जाहोनांगौ जाबाय आं सालाफ्रा सानैबो जुंगाल गंसेनि मोसौ नालाय साला जाथों बे जोंसारा लांस्लाबमोनै बेखौनोबा माथो एथे लेट जाखो होननानै बुंबावलायो बियो ओइ हान्थु जाफैद' दोनथ' मोसौआ
मा ओंख्रि संना लाबोखोब्रा दिनैलाय? जेखि संना लाबोआ नों जाग्लाल' जा। आलमारियाव गोथाव गोथाव लुगैनांगौब्रा नोंलाय। हाब मा ओंख्रिया फामु गोसाथारब्रा। जालालां बाल फामु गोसाथार। हाब मा फामु गोसाथारब्रा दिनै ओंख्रियालाय। होद दैबो गैया। इसोराम अननानै लाबोना होफैदों। मोजां जानांगौलै। मानो एथ' रागा रागा हालुनाव रागा जोंनांगौ जाखोब्रा? होद साला हिनजाव गोसथोनाय मोनब्लाबो बिदि रागा जोंगौमोन नामा र' बेलाय? मोनजादों जा इसोराम अननानै होफैदों। आखलानो गाज्रि मारगोनलै बेना। नुगोनलै नोंखौबो माबादि हिनजाव मोनो। समायलायदों सालाफ्रा दाहोनाजों माहाजोन बालन्दाजों। जेब्ला आं थांब्ला आं खारलांबा जा नोंसोर मावनानै मारै मारै मावनानै जायो जा। I'm sorry, आंनिनो गोरोन्थि। नङा आदा, गोरोन्थिया आंनिसो। I'm sorry. Excuse me, miss. हा? बिनानावनि मुङा? दिपाली। हेलौ थुदु। मा खालामदों आबै? हाबाब आबै दिनैलाय मानो एसेबां खुसि खुसि जाखोसि? नोंनि गस्ला गुदाम सुदां आबै। नोंलाय माथो सुनानै लाया? दिनै माथो एथ' खुसिहाय आबै? माबाहाय आबै, फैनायाव मासे सिखिरि लोगो मोनदोंमोन आं। ए हा सेंग्रायालाय माबायदिथो मोननोहाय आबै? सेंग्रायालाय जोबोद हेन्डसामथारमोनहाय आबै। आयु फाग्लिया। दीपाली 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 सोना दीपाली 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 सोना दीपाली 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 सोना नोंनि जार खनाय नोंनि गोजा गुस्ति नोंनि बालि जान्जि नोंनि मदुआ दै फागिला खालामो नों दीपाली सोना दीपाली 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 सोना दीपाली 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 सोना फावदर खावलाय नोंनि नारें खमला बादि मद' मद' आदि नोंनि औवा मेवाइ बादि
आंनि गोसोखौ फाग्ला खालामबाय नों सनालै आं नोंखौ जुलि लानो सानो महरावनो नों आंखौ आवलि होबाय महरावनो नों आंखौ गलि होबाय दाना दाना आं मा खालामबावनो सना दिपाली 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 सना दिपाली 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 सना नोंनि जार खनाय नोंनि गेजेर गुस्थि नोंनि बालि जानि नोंनि मदुआदै फागिला खालामो नों दिपाली सना दिपाली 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 सना हो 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 हायला हुइला महर नोंनि सिख्रि सिख्ला बादि गोदै गोदै राव नोंनि बेरे मोदै बादि आंनि गोसोखौ फाग्ला खालामबाय नों सनालै आं नोंखौ जुलि लानो सानो मिनिस्लुयै रायलायो नों खामग्लि होबाय गोसो गोरबो आंनि खावना लांबाय दाना दाना आं नोंनिनो फाग्ला जाबाय दिपाली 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 सना दिपाली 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 सना नोंनि जार खनाय नोंनि गेजेर गुस्थि नोंनि बालि जानि नोंनि मदुआदै फागिला खालामो नों दिपाली सना दिपाली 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 सना हो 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 सिगांस्रां मा सानै लिथायाव गोबौ हाबनानै थाखोब्रा नोंलाय नङालै आं जेबो सानाखैथ' नाथाय आं दहायनि जाथायखौसो मानो गोसोखांबाय थादोंथाय आं जेबो मिथिया खालि दिपालीनि मिनिस्लुनाय महराल' आंनि गोरबोआव सौग्रावफैबाय थादों अ बुजिबाय आं बेखौनोथ' बुङो पियार अब्ला नों दिपालीखौ मोजां मोनबाय यस है माथो जौआ गैला गंसे बिहरबावनोसै नामा ओइ जारौ जौआ गंसे लाबोबावदोलै गैला माथो फेंदं दंल' गसंनानै थाबाय थायो लाबोदो माबार नाहरबावबायसो नै गैला जौआ जोब्बाय माथो बुरिफोर नेमखियालाय फिसाजोखौ जोलैनो दोनखोना माखोब्रा बाथ्राखौ मोजाङै बुंबा बुं नङाबा खोथाया बोरैबा जागोन बेबायदिखायनो बर' हिनजावफ्रा बुरिनानै थागोमानाया बांनायनिफ्राय बांलांबायलै आदै आरो बेराफारसे मा होनबावनो दुखुनांथाव रायखाङाबो रायखांनांगौ जायो बर' सेंग्राफ्रा गावजों गाव बुथारलायनानै थैगोमालांजोब्बाय हिनजावफोरनि संख्या बारानिफ्राय बारा जाबाय नोंथारगौ आरो बेराफारसे नै आंनावसो फैबाय आंथ' सेंग्रा गोसो जायोबा 7 जनसो हिनजाव लानो हायो मानो होनबा बे थैनायफोरनिखौ आं मोनजोबनोसै खेलायनो थरसो रायलायफ्लांबायलै जों लागोआव बे रम्बासी मोनहा सोमस्रि मोनहा फिसाय मोनखालाब्रा डिरेक्टसो जाबायब्रा गैला मानसि फैगोनलै मालायजों सोंखारि जानाय जागोनलै रागा जोंबा न' जोसि जागोनबो आजिखालि हिनजावफ्राबो न' जोसिहैयो राखावसि आफादबो दङनो जासिगोनलै दे लोंलायदो दे बबेबा लामायाव लोगो मोनोब्ला दुमदाखार होगोन जौ दखानाव थाल लायो दे सोर मा रायलायदों रायलायाखै अंख खालामो आरो बेराफारसे सेंग्राफ्राबो माबा गावसोरखौसो रायखुमादों साननानै दुमदाखार खालायहैगोन बेखौबो गिनांगौ जौ दखानाव बारा रायलायजाया दे गैला बे बिगुर बुरिनाव लोंलालै
जा लोंबाय बेनो जाबाय आरो दिनैनिफ्राय बेनाव ओइ बुरिफोर नेमखि जाहांहां नोंनि नोंसाजोखौ खावनानै लांफैनो हायाबा मानसि नङा आं समायगौ मोनदे हरबा नोंजों नोंसि नोमा होन नोङो नोंहा नोमाखौ लाहै थ'दो फंबाय थ'दो फंबाय थ'दो जानाय नंला नायगोन नोंनि नोंसाजोखौ लांनो हाया नामा जाबायलै फंबाय जाबाय हाय ब्रादार नों बेयाव मा खालायदों अ दिपालि फै जिरायफै अन्नानै आदाया मोनसे खोथा खोन्थानो हागोन नामा अफकर्स मा खोथा नोंजों थाफानाय लोगोनि मुंखौसो मिथिनो लुबैदोंमोन आं अ बिनि मुंखौसो गोनस्रां बुङो मानोबा नांगौमोन नङा ओरैनोसो सोंदोंमोन आं बिदिब्ला थाथ'दो आं थांसै नाइस टु मिट इउ अके बाय साला बे बोराय सानैखौ लोगो लानानै जारलासो जाबाय आं बिसोर थांबाय माइदांस्रि मोनावबो जौआबो गैला मोनब्लावबालाय गाहाम जागौमोन दा गंसे लानानै सिरि लोङैसां खिन्थु बे माइदांस्रि बिमाया आंखौ मा सानदों बे र' जौ लोंनानै बेखौ मोजां पलिसि खालायसै आं गोसो सिंजोंलाय नोंखौ मोजां मोनखोमायो आङोलाय सना हैद बे न'आवनो दसे टाइम पास गोथै गोथां न'आव जिरायनाया मालाय माथि जानब्रा बेलाय जौ लोंबा मोदाया आंखौ दांनो हाखाया आंबो गोथै मोदाय दावदैखौबो गिया हैद सोरबा मोदाय जरा गोसथोलायनो दंबा खाखा ओइ माइदांस्रि नों आंनि जिउनि जुलि जागोन ना जाया जायाब्ला नोंखौ आं जेरैखि जाया खावनानै लायगोन ओइ माइदांस्रि नों हले आंजों जेरैखि जाया जुलि जानांगौ माइदांस्रि ओइ साला ओइ माइदांस्रि नों बुहुदसो जादों नङा होमबा आइदै बुहुदसो जामारदों नामा नोङो
ग्रानि फिसाजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय आं जौ बायनानै जौ लोंहैग्रानि फिसाजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय बे सना मोनाव लोंहैब्लाथाय बथलसेयाव बथलनै हाबो जौआ आं जौ बायनानै जौ लोंहैग्रानि फिसाजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय जानजि पालेंले मासे मोजां बेनि महरा गन्थंजों ब्लिर ब्लिर जानजि पालेंले मासे मोजां बेनि महरा एखमब्ला जौ लोंनायखौ बादा होयो एखमब्ला जौ फेनायखौ अनसोगारो आं जौ बायनानै जौ लोंहैग्रानि फिसाजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय नायै नायै मोजांसो नुलांबाय अखाफोर गावदा नायबाय थाथाव बेनि महरा पुर्णिमा मोखां अखाफोर गावदा नायबाय थाथाव बेनि महरा एखमब्ला जौ लोंनायखौ रायसोगारो एखमब्ला जौ लोंनायखौ गारनो थिनो आं जौ बायनानै जौ लोंहैग्रानि फिसाजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय आं जौ बायनानै जौ लोंहैग्रानि फिसाजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय बे सना मोनाव लोंहैब्लाथाय बथलसेयाव बथलनै हाबो जौआ आं जौ बायनानै जौ लोंहैग्रानि फिसाजोखौ नायै नायै मोजांसो नुलांबाय नायै नायै मोजांसो नुलांबाय नायै नायै मोजांसो नुलांबाय राजिब आं जौ फैबायलै नों मानो बिदिब्रा सोगोमस्रा गाबोननो एग्जाम दं दाद एग्जाम ले बाद दे ओइ सोगोमस्रा बोरो
ओइ सिगांस्रां हा फरिखानो गोनाङाव सिखारला नों एथ' गोबाव उन्दुयो एसे स्टाडिबो खालामनांगौब्रा ओइ राजिब नों थांगोनबा थांगोरदोलै क्लाब क्लाब मोनदोंबा आंनि फरिखाया जेरैखि जाया नों मानब्रा थोद बिदि जायो नामाब्रा आं हैनोबो हागौ हैयाबो जानो हागौ होद थांसैलै आं होमबालाय थांगोर मालाय इसे मोजां उन्दुनायखौनो दसे उन्दुबावनानैसो थांगोन आं ओइ आदै दाख्लि जौआ गोसाथारमोनलै ना नोंबो गोथाव मोनथारदों ओइ साला थ' फै ओरै फैदो आं खनाय गानदोंसो खनदो दे नै खननोसैबो आं ओइ आगै माइदांस्रि माइदि गोनां नों आंनि जिउनि सना थोद खोनाहैबायसिगोनलै ओइ सेंग्राफोर ओरै फैथ'लै खिन्थु मोनसे सेक्रेट खोथा नों सिथाथ' मोनसे खोथा मोनसे खामानि मावना होनो हागोन नामा नोंसोर मा खामानि आदा नोंसोर आंनो मोनसे खामानि मावना होनो हागोन सयथि हाथारगोन खोमा दांनाय नै बिमाखौ मोनथों हाथारो हागोन आदा जों मावनो हाथारगोन मोनजायोब्ला जों मोनजानायखौसो नागिरखायो माबालै ओइ आदै नों थांथ'दोलै आं थांनोसैलै आदै दे जों मोनसे खोथा रायलायनो नागिरदों माबालै मोनसे सेक्रेट खोथा नोंसोर मावनानै होनो हागोन ना हागोनदां आदा थारमानि आं माइदांस्रिखौ मोजां मोनोलै नोंसोर जुदि खामानिखौ मावनानै होनो हायोब्ला अमा थावख्रिखौनो बायनानै जाहोथारगोन आं हाथारो रे आदा हाथारो मालायनो दा खिथा दे खिथायालै आदा खिथाया जुदि हायोब्ला मोनजागोन बिदिब्ला थौ मावनोसै थ' फैलै माबार ओइ माइदांस्रि जारौ माइदांस्रि गैया नामा ए नों मा गैया जौ गंसे लाबोलै जों जौ लोंनोसो फैदों दङ जिरायफै माबा लाबो होननाया आयदा थाब लाबोनाय एसे नै जौआ बेनो नामा सिख्लाया माइदां नोंसिनि अमाया दंना गैया गैया ना गुरहैदों हैद मा खावब्ला सिब्ला सेंग्राब्रा नोंलाय बबेदिब्रा होद एसे दौलांनो फैदोलां फरिखा दं हैद जौआ जोंना गैला गंसे बिहरबावदोलै नों न'नि मालिकखौबो आं बारा सिनायाब्रा न'लै न' सिङाव दङ नोंसोर बिहरदोब्रा फैसाखौ आं होगोन ना नै जारौ माइदां नै खाना लाबोदां नै जोंनो जौ गंसे नामावगौ लाबोनाय न' बथला दुद बोरै थाखो सानायाबोलाय लाबोना गंसे लाबोबाव माथो जौआ बारा गोसा नङाब्रा माथो गोसा नङाबाबो जायोलै मालायनो मोननायालाय दुद लेखा थेखालै बे दे लोंलायसै दे जानोसै लोंदो होख्लायथारनांगौलै मालायनि आंना खाबनै खाबथामसो हाबलाय लाङोलै लोंनांगौलै लों फरिखालै बे जागोन नखल लाबानो पास जायो नोंल' नङा फंबायनि नामा मा नाम मोनब्रा आंना आंखौ सोगोमस्रां बुंलै आदा
नोंनालाय आदा? सोगोमस्रां औ आंना गोमसारमोनलै। आदायालाय बबेनिथो जाखोब्रा? होद गोदोनो गोदाव सोराव उन्दैयाव न' गारना खारदोंमोनलै। आदा लोंदि दा बिब्दिनो रेन्जनावसो थानानै दङ। होनब्ला आदाया गामिखौ खोन्थादोब्रा, बबे गामिनिमोन? आं जायखिया उन्दैनिखौ गोसोआव दङ, सालाखाथि खान्थालगुरिनिमोनलै। उन्दैयावनो माथोलै, आबायाबो उन्दैयाव बुबाय थायो नालाय। लेखा स्कुलाव लेखाखौबो मोजां मथ' बायनानै होआ, मोजां मथ' ओंखामखौबो जाहोहरनो हाया। रागाजोंनो आं न'निफ्राय खारदोंलै। आं दा बेबादिनो गोदाव सोराव देरबोबाय रेन्जनाव थानानै। मालायनाव बेखार मावनानै जागासिनो दं आङो। होनबा आदाया आंबोथ' खान्थालगुरिनिनो आदा। जोंना न'खराव बेबायदिनो सासे गोमादोंमोन उन्दैनिफ्रायनो आरो आंनि जायनाखि बिदा जायो बियो। सोर गोमादों आं मिथियालै। होनब्ला आदानि मुङा मामोनलाय? गोमसार। हा? गोमसार? होनब्लाथ' नोंनो जोंनि आदा जानांगौ। माब्रै सिनायखो नोङो? नामाव मिथिखो ना महराव सिनायखो? नामावनो मिथिखायो आदा, नामानो खिन्थानाय बादि जाखायो। आरो आइमोननि बुंनाय बाथ्रायावनो बेरखांखायो आदा। आइमोना सम सम दा नोंनो जाथारनांगौ आदा, नोंखौनो रायखांबाय थायो दा। आं न' फारसे थांनो गोसो जालालै। आंनि न'आबा बिमा बिफायाबा मा सानो। आं दा बिदिब्ला आदामोनहा थाथ'दोदांलै, आंहा परिखायाबो समा जाबाय। हाब माथो 10 मिनिटल'सैलाय, मोनहैगोन ना मोनहैलालां? थोद थांसैलै आं आदा। दे थांदो दे आदा दे। थादो फंबाय आदामोन। थांदो दे। थांदोलै। आया फावथेनखौबो माथो बावबोलायलांबाय आंलाय। थोद दा सिख्लाफोरनाव लानानै हजों लिरहैनोसैलां। जौ लोंलांनायनि फैसाखौ होलांगाराखिसैलै बियो। नङाबा नांला दे, आं होसिगोन दे। आदामोनहा दा थांदो, आं टिउसनाव थांसै। हमहैदोलै। रावबो गैला। सेक्रेट पलिसिया जाबाय। हाबा जागोनखौ लाजि। बेयो गासिबो जोंनि न', दालाजि दे। माथो लाजिखो ना माखो? फै, न' सिङाव फै। बेनो आं थाग्राया। जाम्बि, नों हाबा जानानै लाजिबावो? नोङो ओंखाम संनानै जाहोनांसिगौ दिनैनिफ्राय, आरो नोंनो सि दानो थाखाय आं खुन्दुं बायना होनोसै। आरो सोरबाफोर गामिनि रायजो राजाफोर नायनो फैब्लाबो मोजाङै गय फाथै जाहोहरबानो जाबाय। न' सिङाव एरसिनानै दाथा, लाजिनानै दाथा दे, नङाबा आंहा उसुबिदा जायो। ना लाजियो? ओइ आदै, नोंलाय माथो हिनजावबो लाबोआ माबो लाबोआ? नोंनो आं ओंखाम संनानै होबाय थानांगौ नामाब्रा? नंखायनो आं हिनजाव लाबोबायलै। एथ' न' बां थानानैबो नोङो आंखौल' खामानि मावहोबाय थायो हिनजाव बादि। आं हले हिनजाव लानानै फैबायलै। मा नों हिनजाव लानानैसो फैबाय? आइयाव माथो नंथारमारगौसोलाय? दाखालिबो आंनो जानो हालायै संख्रि गोबाब बानलु गोसा संनानै होबाय, आरो नों दिनै हिनजावसो लानानै फैमारबाय। आदरनि सायाव बान्दर जामारबाय। नोंहा दिनैनिफ्राय बे न'आव जायगा गैला। ओंखारलां दिनैनिफ्राय। बे जायगायाव जायगा गैला नोंहा। ओंखारलां दिनैनिफ्राय, बे न'आव थानो मोना। माइदांस्रि, नों गाबनाङा। आदै, नों आंखौ होखारलायथारबाय। नों बादि माहाजोनखौ आंबो नायगोन। सानसे समाव नोंनि बादि आं न' लांनो हाया नामा? नाय नोङो।
마장씨 बिदि न'आव थाया जोङो फै दरसेयाव न' लुनानै थाहैगोन जोंहा फै है माथो ओंख्रि संनानै दोनखो ओंख्रियानो जेबो गैया आंना बन लाबोनाया आद्रा थाबोबायलै दा मोनहैले फिसा बानानैबाबो सानैजों थेला लानानै लायसै बासखौ हाथायाव फानहैनांगोन दे बिदिबालाय आंबो फानहैफानांगौबालाय फानहैफानोसां सोगोमस्रां र'ना आंबो थाङो तत जाम्बा नोंहा दिफालिजोंसो थांनो समायो हाब नों आदा गोमसार नङा होनलाय औ आरो बेलाय सोरथो जाखो बे नोमबाजै मा बाजै आरो नों इसिबां खस्थ' आङो दा बै गोदान हादानाव न' लुनानै थाफैबाय आङो दा बर्थमान बन फानै फानै जागासिनो दं मानोबा नांगौ नोंनो दे बिब्दिब्ला आदा उनाव सावराय जासिगोन दे होनबालाय मा माथो सोगोमसार फिसासोलाय आफायालाय आयै बै बारियाव खामानि मावहैदों बिफा नै सोगोमस्रां फिसा फैदों थांगौ आयै मा जाखो आंनो रां नांगौमोनलै रां नांगौ हा नोंफानाव बिबानो जायोना हा मानोथो फैब्रबदों रां नांगौनो बेथनानो मोनाखै जोंहा बिलानो जायाखै हा दाख्लैसो 5,000 हरदोंमोन आङो हा माथो खालामजोबखो थेवबो नांगौमोनलै आफा आयै आं थांनायनि सिगां नोंसोरनो फंसे खोथा खोन्थालांनो लुबैदोंमोन हा मा खोथा आं गोनावनो बुंबानो जाबायना आयै आं आदा गोमसारा बबाव दं आं मिथिबाय मा महाथो दं बेलाय हा बबाव दं बेलाय बबाव दं आयै बियो हादानाव हिनजाव लानानै बन फाननानै जोबोद खस्थ'यै जानानै दं हा बन फाननानै जायो आयै फिसालाय हा बहाथो लोगो मोना नोंलाय फिसा नों दाखौ लाबोनो हागोन ना जेरैखि जाया लाबोथार आलाय सिलाय जाथारबाय फिसालाय हागोन आयै मानो हाया जानो आं जेरैखि जाया आदाखौ लाबोथारगोन आयै आं थांसै राङाल' हरदो हा फैसायालाय बहाथो दोनदों बिफा बे आलमारियावनो दङ हरदो बेखौनो आंहासो खामानिया थालायलांबाय आयै आं थांसैलै दे थांदो फिसा राजिब सोगोमस्राङा आंखौ
बुंनांला दिपालि आं गासिबो मिथिजोब्बाय मा राजिब दिपालिखौ गोसोखांलायबाय नामा नों मा नङा सोगोमस्रां नों गोरोन्थि बुजिदों आं गोरोन्थि बुजिदा नोंनि साननाया बारगानो साला नोंखौ गरिबखाय फरायथों होननानै न' भारा होनानै लाफादों आं आरो नों आंनि ओंखाम बाहागसैनो से लाजिनाय गैया नोंहा सोगोम नों मा बाथ्रा बुंनो सानदों आं जेबो बुजियाखै बा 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 मा एसे गोदै राव आं जाम्बा नङा नोंजों फिदिंजाबाय थानो नाय सोगोमस्रां आंनि बाथ्राखौ अननानै खोनासं नाङा आंहा खोनासंनांगौ जेबो बाथ्रा गैया दिपालियानो आंनि जिउ बेखौ मोनाबा आं थांनानै थानो हानाय नङा बिनि दायनिगिरिया नों जागोन नों ननसेन्स ए माथो फंबायसो फैदोंलाय जिराय जिराय हाब माथो आदा सोलायब्रा नोंलाय दहायनिफ्रायनो लोंफैदां हाट सौदावलायबायलै दिनै हले बैसिनावबो लोंहैनो थांदोंमोनलां माथो गैला बिसिनावबो बैसिनाव गैलालै बाजै गं माबा क्लाब लाबोदोलै गंसे लाबोखाबावदोलाय बाजै जौआ माथो गैलाबो ना लाबोबावदो गंसे होख्लायलायनोसै ना दादा भाई आधा बथल लोंखांलायबावबायसो दैद एसे लुनानै लाखाबावनोसैलां खम जादों गोसाना माब्रा जौआलाय लोंसाब जायोलै सोरनावथ' मोजां मोनबावब्रा दानि दिनावलाय माथो आला माला बयनाबो एखे बिदिनो जाजोब्बाय आदा आं नोंनाव फंसे खोथा सोंनो सानदोंमोनलै दाखालि लोगो हमनो सानै दिनै लोगो मोनबाय हामथारबाय देलै फंबाय मा खोथा सोंजायो खोथाया जाहैबाय आं दाखालि लजिंनिफ्राय न'आव थांदोंमोन नालाय बेयावनो आं नोंनि बाथ्राखौ गासिबो आइनो खोन्थाजोबदोंमोन आरो आइया जोबोद दुखु मोनदों बेयाव गाबनायजोंनो आंबो गाबाबालानो थानो हाफायाखै आदा नों न'आव थांफिनना थांफिनला फालाय आं थांफिनलालै आं उन्दै समावनो आइ आफाखौ बेसेबां दुखु होनानै फैदों नों मिथिया आं दा माबोरै न'आव थांफिनबावनो आंखौबा आइ आफाया दा मा सानो आं माबोरै न'आव थांनानै आं बबे रावजों आइ आफाखौ मा बुंहैबावनो आंखौबा मोजाङै सिनायगोन ना सिनायला आइ आफाया नों बेखौ जेबो सिन्था खालायनाङा आं दंना आं बुजायगोन आइ आफामोनखौ नङालै फंबाय आंनि बिसि आरो गथ' सानैखौ आइ आफामोनहा अननो रोङो ना रोङा आरो आङो बेसेबांबा गोबाव जाबाय आइ आफामोनखौ नागारनानै फैनाया जोंखौबा सिनायगोन ना सिनायला आरो आंखौबा मा सानो आं लाजिनाय आरो गिनायजों आं बे आंनि बिसिखौ लानानै माबोरै थांनो फंबाय माबोरै थांनो हाबावनो गाबनो नाङालै आदा आंबो दुखु मोनफायो ओरैनोबा नों आंनि नायल' जाल' सासेल' बिदा नों आदा जोंनि न'आव थांफिनथारनांगोनलै आं नोंखौ साननैसोनि उनाव न'आव लांफागोन आंखौबा दा अनफिनगोन ना अनफिनला बेसेबांबा गोबावसै आं दिनै आइ आफाखौ अनगोन ना अनला मानो थांबावनोलै फंबाय आं थांनो हानाय नंलालै हाब बिदि नङा आदा
थुदो थांसै थुदो थु ओइ राजिब राजिब हाब जौ लोंखो ना मा जाखोब्रा ओइ राजिब राजिब हा राजिब राजिब सोगोमस्रां आंखौ थारैनो गोरोन्थि सानदोंमोनब्ला आं गनायबाय नाथाय आं दिपालिखौ मोजां मोननायनि गोरोन्थि बुजिनायाव आं आंनि गोसोखौ खोमानानै लानांबाय नों आंनि खोथाखौ खोनासङैयाव गुड बाय सोगोमस्रां राजिब राजिब नों आंखौ मानो गारलांखो राजिब आंनिनो गोरोन्थि राजिब आंनिनो गोरोन्थि राजिब राजिब आयै आं फैबाय आयै फिसालाय हा फरिखाया जोब्बायमोनफा औ जोबनायखायनोथ' फैबाय आं आदा आदा ए माथो फंबायसो फैदोंलै खामफ्लाय लाबो खामफ्लाय नै बिमा खामफ्लाय लाबो दे बावहायनो जिरायदो दे हाब आदाना गथ'फ्रा बिसोरनो ना औलै हाब माला माला देरलायलायखोलै मा नामब्रा बाबु नोंसिना बेना रमेन बेना अनजालु अनजालुलु थारलै नाम जेरै एरै नोंखौ आइमोनहा गोसोखांबाय थायोलै आदा आरो दा लेंहरबाय नों न'आव थांथारनांगोन आदा थांनोल' नङा आदा नों थांथारनांगोन आं नोंसोरखौ लांनो फैबाय हा जोंखौ लेंहरफिनबाय औ बिमा माथो आंनि आंगो आइ आफामोनहा लेंहरथारदोंनो थ' थांदिनि बाजैमोनहा जि जोमखौ थाबैनो सोदो दे थ' बाबुमोन माबोरै फरायगासिनो दंब्रा बेखौ मा होनो ओमफ्राय नैबेखौ हैद न' गारनानै बोरै थांबावब्रा फंबाय आं थांनो बाबायमोनलै आइ आफामोनहा अनमारगोन ना बिदि नङालै आदा थुदो थुदो नों गिनाङा ना आं दंथ' थ'ना आं फोरोंहैनोसै हजों थु हरदो बाजै बेगा आं लानोसै है बेफोरखौ लांबावो नामा दोन बेनो बाजै जोंना न'आ हाब बै मोसौआ सोरनिब्रा आफा दंना गैया न'आवलाय फैद' आदा गिनाङा हाब न'आव रावबो गैया नामाब्रा जिरायफैलाबायदोलै बाजै बेयावनो
आदा बैयाव जिरायफैदो। आयै आयै बबावबासो थांबाय नामाब्रा? मा फिसा? ए माथो आलासि फैदों। आफा गैया आयै? ह न' सिङाव दं। बेलाय आयै बेनो आदा गोमसारा नों दुखु खालामबाय थाग्राया। हाबाब फिसा आलाय सिलाय बहाथो थाहैया नोंलाय? एथ' गोबावलाय। बाबु आबा खुलुम आबैखौ। आबौ आबौ सुना। दे नोंहाबो सनमान लादो आयै बुरि। फिसाया हामबायसै आइ। फिफा ओइ फिफा। नै माथो आलासि फैनानै दंफैयो। नै फिसा गोमसारा बेनो। हा गोमसार? औ आफा बेनो आदा गोमसारा। फै एसे सनमान लादिनि। दे आफा। एसे गोबाव बहा थाहैया नों गथ'। दे आइ दे। जिराय आदा। फैलाय आबौ एसे बामनायनां। आयौ गिलिरथार। आबौ माथो नाम नोंनालाय? हाब बेना जाबाय रमेन आरो बेखौ दोनदां अनजालु। सानैबो जावजामोन नालाय दा समान समान देरबायानो। ओरै फैलाय आबौ। सेंग्रा देरथारबायलै। बेनोलै नोम्बौआ। इन्जिनियार डाक्टार जानांगौलै आबौ। लेखा फरायावबो दा सासेया थाखोथाम मोनबाय सासेया थाखोनै मोनबाय। खस्थ' मस्थ'यै फोरोंबोबाय माथो खालायबावनो। लेखा बुरजा फरायनांगौलै आबौ। सेंग्रा देरबाय माथो लेखा बुरजा फरायनानै मानसि गिदिर जानांगौ। आफा आरो आइयै गोरोन्थिया आंनिनो जाबाय आरो आंनि थाखायनो गोबां दुखु खस्थ' मोननांबाय खोमा। आंखौ निमाहा होदो आफा आरो आइयै। फिसा गोमसार गोरोन्थियाथ' जाखाबाय। बेखौ नोंबो सुद्रायनो हाला आंबो सुद्रायनो हाला। बेफोरखौ दुखु खालामनानै जेबो मुलाम्फा गैला। गोरोन्थिया माब्लानि समाव माब्ला जायो बेखौ जों रावबो बुंस'नो हाया। गोरोन्थिया गाव गावनि सायावनो जानानै फैयो। बेखौ रावबो हमस'नो हाया। थांदो थां बिमा बिसोरखौ गावबागाव रुमाव दोनहैदो। थ' आबौ फैदो आइ। थाथोंसै आदाया आंजोंनो लोगोसे जाखिनि हा दं मावनानै जाथोंसै। आंलाय मा सेंग्रा बैसोआलाय। आफा आं गामियाव बेरायहैनो। बाथ्राखौ बोरैबासो खोनादों आङो। हा दिफालि नों बेयाव? औ सोगोम आं बे गामिनिनो नैबेनो जोंनि न'आ। हा होनब्ला नों जोंनि उन्दैनि लोगो दिफालि? औ सोगोम आं आइनिफ्राय गासिबो मिथिजोब्बाय नों सोंनांला। दिफालि नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथा बुंनो सानदोंमोन।
मा खोथा सोंनो हागोन I love you, Dipali. I love you too I love you so much.